बर'नि मुंदांखा खुगा मेथाइ खनगिरि बुदां बग्लब सारखौ दिनै बिपिएफ पार्टिनि जयनिं प्रग्रामाव लोगो मोन्दों आरो बे जयनिं प्रग्रामा बनरगाव समस्तिनि सिङाव थानाय सान्तिनगर प्राइमारियाव जादों गौरां दै सेराव। आरो बे जयनिं प्रग्रामाव गोबां रायजो राजाफ्रा जयनिं जागोन आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ देरहागोन होननानै बुदां बग्लब सारा आंनो फोरमायदों। आरो बे मिथिङाव जानाय प्रग्रामाव रोजा रोजा रायजो राजाफ्रा बाहागो लादों आरो फैबाय थानाय समाव बिपिएफ पार्टिया सरकार दागोना रोखा रायजो राजाफोर आरो नोंथांमोना खुनु बेले बेजे साननांगौनि गोनांथि गैया। मानोना दिनैनि दिनाव इउपिपिएल पार्टिया जोंनि बर' रायजो राजाखौ माबायदि थगायदों नोंथांमोना नुखाबाय खोनाखाबाय। दिनै बिपिएफ पार्टिखौ मोजां मोननानै लोब लोब जोंनि रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारि एबा बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामनो थाखाय लोब लोब ओंखारबोदों। आरो लोगोसे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि बिपिएफ दोलोनि मावथिफ्रा एबा वार्कार्सफ्रा माबायदि खामानि मावनांगौ बिनि सायावबो दिनै बुदां बग्लब सारजों सावरायलायदों रायजो राजाफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो नुनो मोनगोन। आरो जाय जाय बिथांमोना नायदों बिनि थाखाय थेंक इउ स' माच एभ्रिवान। नोंथांमोना नायदों।